गोजोन मोनाबिलिनि बर' निउज चेनेलनि गोदान खौराङाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होदो। दानिया फैदो दिनैनि गोदान खौराङाव। सेरफांगुरि मडेल हस्पिटालाव रायजो सरकारनि बानजायनायाव दिनै मेगा हेल्थ केम्प हाबाफारि खुंफुंदों। रायजो राजाफोरनो बेसेन नाङि देहायारि सिबिथाय होनो थाखाय रायजो सरकारा गासैबो बिधान सभा बियाबफोरावनो सुसुरूसा सेतु हाबाफारि खुंफुंनो थांखि लानाय बादियै गुबुन गुबुन ओनसोलफोराव खुंफुंजाबाय थानाय बादिनो दिनै दतमा बिधान सभानि सिङाव थानाय सेरफांगुरि मडेल हस्पिटालाव सुसुरूसा सेतु बिथांखिनि गेजेरजों मेगा हेल्थ केम्प हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे मेगा हेल्थ केम्प हाबाफारिखौ एमएलए एबा सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारि आरो सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै बेखेवना होयो। मख'नो गोनांदि बे सुसुरूसा सेतु बिथांखिनि गेजेरजों खुंफुंजानाय मेगा हेल्थ केम्प हाबाफारियाव रायजो राजाफोरा बेसेन होआलासे गासैबो बेरामफोरखौ नायजानो हागोन होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझारनि सान्दामारियाव मैया रुंसारि जुबेन गार्गनि 5थि जोनोम सान आरो पार्क लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। जुबेन गार्ग फरायलांनाय बिजनी आरो तामुलपुरनि फरायसालिखौ जौगाखांहोनो बिटिसि सोरखारा अनसुंथाइ होगोन। जुबेन गार्गनि मुङाव थै दान होनो मोननानै गोजोननाय मोनदों। गसाइगाव श्रीमन्त शंकरदेवनि गोसोखांथि भवन लुगोन होननानै बुंथियो बिथाङा। बिकेडब्लिउएसिखौ आबुङै दाफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरखौ होनांगौनि थाखाय दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जनाय क डिस्ट्रिक्ट कमिशनारनि लांगोनायाव धर्ना हाबाफारि लानाय जादों होनना मिथिना मोन्दों। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बादियै बिटिआरनि बायजोआव थानाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव धर्ना हाबाफारि लानाय जादों। बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय क डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसनि लांगोनायाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव बिकेडब्लिउएसिखौ आबुङै दाफुंनायनि थाखाय आरो लोगोसे गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै सिट-इन स्ट्राइक थामहिनबा होसिख्रावनाय हाबाफारि लानाय जायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव दिनै होसिख्रावनायनि गाहाय थांखि एबा दाबिफोरा जादों बिकेडब्लिउएसिनि गामिखौ आबुङै फोसावनाय, बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंफुंनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बर'फोरनि एसटि हिल स्टेटास गनायथि होनाय, बिकेडब्लिउएसिनो जर'खा रां बावजा होनाय, बिटिआरनि बायजोआव आसाम टेट आरो सेन्ट्रेल टेट उथ्रिनानै थानाय बर' बिजाथिफोरनो फरायसालियाव फोरोंगिरि महरै थिसनथाइ होनाय, बड' रेजिमेन्ट दानाय, खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लानि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोसननाय बेफोर गासै मैखोम गाहाय दाबिफोरखौ लानानै दिनै धेमाजि जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मोनसे धर्ना हाबाफारि लानाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। मिसिं बिग्रायारि आफाद एलडिएसिएमआ थोंगोर गावस्रानाय प्रिन्सिपाल रहन फटिर, समिर फटिर आरो उमानन्द टलेकखौ आफादनिफ्राय होखारबाय। मिसिं ट्राइबेल बिग्रायारि आफाद लिबारेल डेम'क्रेटिक काउन्सिल अफ मिसिंलेन्ड एलडिसिएम खौ थोंजोङै गावस्रानाय नुनो मोन्दों। आफादा गावनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गावजों गाव होखारनायनि बाथ्रा फोसावदों। एलडिएमसिनि गावनो बुंजानाय प्रिन्सिपाल रहन फाटिरआ बे एखे आफादनि कामान्डार जयन्त फाटिर आरो डेपुटि कामान्डार बिस्मान फाटिरखौ होखारनायनि बाथ्रा फोसावो। नाथाय गुबुन फारसेथिंजाय दिनै धेमाजि जिल्लानि गगामुगाव जानाय मोनसे खौरां मेलनि गेजेरजों एलडिसिएमनि जयन्त फाटिरआ फोसावदि रहन फाटिर होखारनाया एलडिसिएमनि संबिजिरनि बेरेखा आरो मोनसे जोबोद गोसोबायदि थिरांथा होनना बुंथियो। आफादा खौरां मेलाव फोसावोदि थाबैनो गोहोम खोख्लैनानै रहन फाटिरखौ होखारनाय जायो आरो गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनाय बायदि खामानिफोरनि थाखाय समिर फटिर आरो उमानन्द दालेकखौबो एलडिसिएमनिफ्राय होखारनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। जुबेन गार्गआ बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव मेथाइ खननानैबो अबदान होलांदों बे बाथ्राखौ बुंथिदों। बिटिआरनि आगुनि सिएम प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव इउपिपिएल जुबेन गार्गनि 53थि मेया जोनोम सानखौ फालिदों। रायजोनि दाब दाब जायगायाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबेन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनाय बायदिनो तामुलपुर जिल्लायावबो मैया इउपिपिएल बाथौ आर'ज गाबनाय, ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों आहुति होनाय जायो, फुजा खालामनाय, इस्लाम धोरोमनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय बायदि बायदि गुबुन गुबुन धोरोमनि नेमखान्थिजों फुजा खालामनानै जुबेन गार्गनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहायो बेनि थाखाय आर'ज खालामो। इउपिपिएल दोलोनि आफादगिरि अदेबानि बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि मावथिफोरनि जथायै नुजाथिनायाव जुबेन गार्गनि जोनोम सानाव आर'ज गाबनाय जादों। बेजों लोगोसे बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'आ बुंदोंदि जुबेन गार्गनि जोनोम सानखौ इउपिपिएल दोलोआ मोन 10 जिल्लानि गाहाय मावखुलियाव बायदि रोखोमनि धोरोमनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय आरो बिफां फुलि गायनायनि गेजेरजों फालिदों। जुबेन गार्गखौ जों अरायबो गोसोआव लाखिगोन। बिथाङा बर' हारिनि
लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावनो मेथाइ खननायनि गेजेरजों अबदान होलांदों होननानै बुंथियो बिथाङा। गुवाहाटीआव नंखाय रां जाख्ल'नायनि रेकेटजों हमनो हादों। दिसपुर पुलिसआ मंगलबारखालि नोगोरमानि सिग्रोमनायनि गेजेरजों 38 लाख रांनि नंखाय रां जब्द खालामो। नंखाय नटजों लोगोसे पुलिसआ गंसे FICN नंखाय भारतारि कारेन्सि नट प्रिन्टिं मेसिनबो बोखांनो हायो होनना मिथिना मोन्दों, जाय मोनसे मोजाङै साजायजानाय नंखाय सेट-अपनि इसारा होयो। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै सासे आइजोजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो, जायनि मुङा सफिया खातुन, इनुअल आली आरो महिबुल पुयान होननानै सिनायथिनाय जादों। 3बो गुवाहाटी जुनारसालिनि साखाथियाव गंसे भारानि न'निफ्राय खामानि मावगासिनो दंमोन होनना खौरां मोननाय जादों। आमलायगुरि गामिनि 2 गथ'नि बिमा रैसुमै बसुमतारिया सासे गामिनि सेंग्रा राजु बसुमतारि होननाय नामजों दोनखारनाय जाथाय जादों। चिरां जिल्ला आमलायगुरि गामिनि पेरेस बसुमतारिनि अनजालि बिजिया मैया बेलासि समाव नखराव रावबो गैयै खाबुखौ लानानै गावनि गोरबोनि अनथाव बाथाव 2 उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारनानै गामिनिनो सासे राजु बसुमतारि मुंनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै बहाबा खारखोमाना दं होनना खौरां मोननाय जादों। गावनि अनजालि बिसि रैसुमै बसुमतारिनि बेबायदि गुबुन सेंग्राजों खारलांनाय जाथायखौ लानानै फिसाय पेरेस बसुमतारिजों लोगोसे गामिनि गागि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो थाबैनो नखर फारसे फैफिनना गोजोनै संसार खुंलांनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। बिथांमोना नखरनि आरो गामिनि गागि सुबुंफोरा रैसुमै बसुमतारि आरो राजु बसुमतारि सानैखौबो बहाबा नुसनबायब्ला जानबुं नम्बर 9101548835 एबा 6900391129 बे नाम्बाराव खौरां हरनानै बहाबाफोर नुसनोब्ला खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गागि सुबुंफोरा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।